खुलुमबाय। गिबियाव गासैबो दिनैनि बे रादाब बुथुमगिरि बाबामोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो अननाय जासिहरबाय। दा दिनै गहपुर आन्चलिकआ खुङै खुंनानै नैबे गुरुदेबनि रुंसारि सानखौ 85थि खेब जाबाय। दा बेवहाय आङो दुलाराय ब्रह्म धर्म आइजो आफादनि जानानै नुजाफैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों। मानो होननानै बुङोब्ला नैबे गहपुर आन्चलिकआ आलुफारा प्राइमारियाव गोबां गाजा गोमजायै खुंनानै माखासे गुरुदेबनि होलांनाय बिहोमाफोरखौ रेबें दानि इयुन जेनेरेसनफोरनो फोरमायनानै होलांदों। जोंहा आलासि महरै मोननो हादोंमोन जों सयदुवार कलेजनि बिबुंगोरा जोंहा बिरदाव गयारि बाबा आरो बिजन बर' बाबा, बिसोर सानैखौ जोङो आलासि महरै मोननो हादोंमोन। आरो बे सानै बाबाया गुरुदेबनि माव बिहोमाफोरखौ गोबां बुंथिनानै होलांबाय। जानो हागौ बाबामोनहा दिनैनि बे इयुन जेनेरेसनखौ फैबाय थानाय उन्दै लाइमोनस्रिफोरखौ मोजां जाजानो लुबैदों। धोरोमनि सायाव बिहोमा लानानै बिद्दा बुद्धि लानो थाखाय खावलायदों आरो गोबां माखासे मोजां बोसोन होनानै आलासि बाबामोनहा गावसिनि बिबुंथिखौ फोजोबलांबाय। दा आंबो दिनै बेयाव आलासि महरै नुजाफैनो हानानै गोबां गोजोननाय मोन्दों आरो बेबायदिनो खुंलांबाय थायो बोसोरै बोसोर होननानै बाबामोनहा आइमोनहा जोंनि सिगाङाव फोरमायदों। दा नंगौ आइमोन, जोङो मानसि हिसाबै श्रेष्ठ मानब हिसाबै थांनानै थानांगौबा बुहुमाव जों गावखौ जेब्लायबो सासे आबुं सुबुं दानानै लाफुंनांगोन। जों धर्मनि गियान सोलोंनांगोन। शिक्षा गियानजों लोगोसे जोङो धोरोमनि गियानखौबो जेब्लायबो लोगोआव लाफानानै आवगायलांनांगोन। आरो बे गुरुदेबनि जि मावलांनाय बिहोमाफोर बेखौ जोङो दिनै सावरायाबा जोंहा खहा दं होननानै आं सानो। मानो होननानै बुङोब्ला गोबां बिहोमा जोंनो होलांदों। दिनै जोङो बेखौ गोसोखांनानै बे गुरुदेबनि बानिफोरखौ मानिलांनानै जों बेखौ जेब्लायबो गोथाङाव लाखिनांगोन। सोलोंथाइ बिथिङाव, राजखान्थि, रांखान्थि, गासैबो धोरोम खान्थि आफाया जोंनो होलांदों। जायनि जाहोनाव जोङो मुगैजानाय, नासयजानाय, सै खालामनायनिफ्राय दिनै बिनि बोसोनखौ लानानै, बिनि बानिफोरखौ लानानै रैखा मोनदोङो। गुबुन जाथिजों जोङो आगानजों आगान थाबायलांफानो हादोङो, गोरोबलांफानो हादोङो। बेफोर गासैबो आफा गुरुदेब कालिचरन होलांनाय बिहोमा। दा बेखौ जों जेब्लायबो देग्लायनो जोबथि बे नङा, जेब्लायबो बे दिन सफैबा, गुरुदेब आफानि थैनाय सान सफैब्ला जों बेखौ फालिलांबाय थागोन, सिबिलांबाय थागोन। आरो दुलाराय ब्रह्म धोरोमनि आइजो आफादनि जानानै आं फोसावहरनो लुबैयो जे गासैबो आन्चलिकफ्रा बा जिल्लाफ्रा बा सेन्ट्रेल लेभेलाव जों बेखौ खुंलांबाय थागोन। जोङो गुवाहाटियावबो बेखौ खुंदों, सेन्ट्रेल लेभेलाव खुंदों। दा दिनै नैबे गहपुर आन्चलिकआव दिनै गाजा गोमजायै सानसेनि हाबाफारि लानानै गोबां आलासिफोर लेंहरनायनि गेजेरजों हाबाफारिया जाफुंबाय। दा जोबोद गोजोननायनि गेजेरजों आङो बेखिनिखौनो बुंनानै आंनि सुंद' बुंनायखौ आं बेयावनो फोजोबबाय। गिबियावनो खुंगा 85थि गुरुदेब कालिचरन आफानि थैनाय सानजों लोब्बा लाखिनानै जे गहपुर जिल्ला ब्रह्म धोरोम आफाद, बे आफादनि थैनाय सानखौ फालिनाय हाबाफारि, बे हाबाफारियाव नुजाथिफैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों। बे आफानि जि बर' समाजाव होलांनाय बिहोमा, बे बिहोमाखौ जोङो बुंनानै फोजोबनो हाया। बे आफानि जि बर' समाजाव होलांनाय बिहोमा, बियो न'खरनिफ्राय लानानै सारा मुलुगाव जे बर' जाथिखौ मोनसे सिनायथि होनाय महर मोनजासिम बे आफानि जि बिहोमा, बे जोबोद गुवार, जोबोद बेसेन गोनां। दा बर' हारियाव मोनसे समाव जेरैबायदि गुलाय गुजाय थासारिमोन, न'खरनिफ्राय लानानै, सोलोंथाइनिफ्राय लानानै, समाजखान्थिनिफ्राय लानानै, धोरोम खान्थिनिफ्राय लानानै बे गासैबो बिथिंखौ नोजोर बोनानै गुरुदेब आफाया जे मोनसे गाबखांनाय फैदोंमोन। बे गाबखांनायनि गेजेरजोंनो आफाया दिनै ब्रह्म धोरोम फोसावनायनि गेजेरजों बर'नि आसार खान्थिखौ मोनसे सोद्रोम समाजाव लाबोनो हादोंमोन। गुबुन हारिफोरजों मुगैजानायनिफ्राय बर' समाजखौ बोखांबोनो हादोंमोन। बर' समाजनि जि आलाय जाब्रे जिउ खुंनाय, लोंनाय जानाय, रंजानाय बाजानायाव गोदोहाबनाय, बे गासैबो बिथिंखौ नोजोर होनानै गुरुदेब आफाया मोनसे सोद्रोम समाज दानायाव गुबुन गुबुन बिथिंनि गेजेरजों, गुबुन गुबुन हाबाफारिनि गेजेरजों मोनसे बर' हारिखौ मोनसे रिनायसेन्स लाबोनो हादोंमोन, मोनसे जांख्रिखांनाय लाबोनो हादोंमोन। बेबायदिनो जोङो गुरु आफाया जुदि
बै समाव एसे गोबाव जुदि जोरनायमोनब्ला मोनसे मिजिंथिबावनो हागौमोन जेरै बर' हारिया बेसेबांबा गोजौआव दा नैबे थासारिनिफ्राय आरो बांसिन गोजौआव जौगानाय महर मोनसिनगौमोन होननानै जोङो मिजिंथिनो हायो। अब्लाबो जोङो दिनैनि जे 85थि गोथार सान, बे गोथार सानाव जों आफानि जि आत्मा, बे आत्मानि फारसे जों गोसोखांनानै बे आफाया जेरावखि थाया मानो जे जोंनि बर' हारिखौ अराय सम नायहरबाय थाथों। बर' हारिनि जि थांनानै थानाय, बे थांनानै थानायाव खैफोद आफोद जेब्लाबो गोजौनिफ्राय जोंखौ बोर सारस्रि हरबाय थाथों। बेखौनो जोङो दिनैनि बे 85थि जि थैनाय सान फालिथाय, बे थैनाय सान फालिनायाव नुजाफैनो हानानै जोबोद गोजोननाय मोनबाय। आं बेखिनिखौनो बुंनानै फोजोबबाय। खुलुमबाय। दिनै जों गुरुदेब कालिचरन ब्रह्म आफानि जि रुंसारि गोसोखां सान, नैबेखौ जों आलुपारा प्राइमारि ब्रह्म धर्म आफादनि बानजायनायाव 85थि जि रुंसारि गुरुदेबनि गोसोखां सान, नैबेखौ जों बे प्राइमारियाव खुंफैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। दिनै जोङो बे रुंसारि गोसोखां सानाव जोङो गोबां आलासि फुंखा सुबुं हांख्रायनानै जोङो गुरुदेबनि जि बिहोमा, नैबेनि सायाव गोबां जोंनि फुंखा सुबुं हांख्रायनानै लाबोनाय सयदुवार कलेजनि बिबुंगोरा मानगोनां बिरदाव गयारि सार आरो लोगोसे बिजन बर' सार, सानैबो सयदुवार कलेजनिनो बिबुंगोरा, बे बाबामोनखौ जोङो फुंखा सुबुं हिसाबै हांख्रायनानै लाबोदोंमोन। बाबामोनहा गुरुदेबनि जि मावनां हाबाफारि बिहोमा, बिनि सायाव गोबां जोंनि भक्तनि गेजेराव फोरमायथिनानै होलांदों। जों दिनै बे हाबाफारिखौ जोंनि गहपुर आन्सलिक ब्रह्म धोरोम आफादाव 7 गं प्राइमारि दङ। बे 7 गं प्राइमारिनि गेजेरावनो जोङो बे हाबाफारिखौ बोसोरै सोलाय सोल' खालामनानै खुंबोबाय थानाय जायो। देग्लाय जोङो बे आलुपारा प्राइमारियाव बे गोसोखां सानखौ खुंनो मोननायाव जोबोद जों